बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय देलकुसि गामिनि मानगोनां बिनिन्द्र सरगारि आरो हरमाया सरगारिनि फिसाज्ला धोरोम खुंगुर सरगारिया आथिखालाव मिस्टार ग्लबेल 2018 आव बाहागो लागासिनो दङ आरो बे समाव जोङो धोरोम खुंगुर सरगारिनि बिफा मानगोनां बिनिन्द्र सरगारिजों जोङो फंनैसो बाथ्रा रायलायनो सानदों धोरोम खुंगुर सरगारिनि सोमोन्दै। सार नोंथांखौ बे समाव आं खुलुमबाय। धोरोम खुंगुर सरगारिया आथिखालाव जे मिस्टार ग्लबेल कम्पिटिशनाव बाहागो लाहैदों, बाहागो लाहैनायनि सिगां धोरोम खुंगुर सरगारिया मा इभेन्ट्स बा मा आयदायाव बाहागो लादोंमोन बेनि सोमोन्दै एसे फोरमायगोन नामा? बियो बेंककआव दायो जानाय मिस्टार ग्लबेल बेवहाय बाहागो लानायनि आगोलावनो 2016 आव मेगा मिस्टार नर्थ इस्ट जिथु बादायलायनाय जादोंमोन गुवाहाटीआव बेवहाय बाहागो लादोंमोन आरो बेवहाय बाहागो लानानै गासैबो बादायगिरिफोरनि मादाव बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै बेवहायबो फार्स्ट ट्रेक उइनार बे बान्थाखौ मोनदोंमोन। आरो बिनि उनाव 2017 आव बियो माने बांगालुरु जानाय मिस्टार इन्डिया मेनहान्ट इन्टारनेशनेल बे नेशनेल लेभेलनि माने जो मडेलिं कम्पिटिशन बे बादायलायनायाव बाहागो लानानै बेवहायबो गोजोनथाव खोथाया बिनोदि दुलाराय भारतबर्षनि जेसेबां बादायारि दंमोन बिथांमोननिख्रुइ बयनिख्रुइबो बांसिन माने भट मोननानै बियो मिस्टार पपुलार बे टाइटेल साब टाइटेलखौ मोनदोंमोन। आरोबाव बिनि अनगायैबो दुलाराय भारतबर्षखौनो मोनब्रै बाहागोआव रानदोंमोन जेबायदि मिस्टार इस्ट इन्डिया, मिस्टार वेस्ट इन्डिया बेबायदियाव बियो मिस्टार इस्ट इन्डिया बे साब टाइटेलखौबो मोनदोंमोन। आरो बे बोसोरावनो राजस्थाननि जयपुराव जानाय माने कलेजफोरनि मादाव जा बादायलायनाय जादोंमोन मोनसे इउनिभारसिटिया बेखौ माने कन्डाक्ट खालामदोंमोन बेवहायबो पुरा उइनार जादोंमोन आरो बे बान्थानि मुङा जाबाय मिस्टार रिदम। मिस्टार रिदमाव बे चेम्पियन जादोंमोन आरो दा बिनि उनावनो जिथु मिस्टार इन्डिया मेनहान्ट इन्टारनेशनेल बे जिथु नेशनेल कमिटियानो बे नेशनेल कमिटियानो बिनि जा मावथाय आरो बिनि जिथु माबाखौ नुनानै पारफरमेन्सखौ नुनानै थारमाने टेलेन्टखौ नुनानै मिस्टार ग्लबेल इन्डिया 2018 बेवहाय बिखौ सायख'दों आरो जाय मानसिया मिस्टार ग्लबेल इन्डिया बिखौ मोनगोन बिसोर मिस्टार ग्लबेलाव थांनो हागोन। दा बेखायनो देग्लायनि मिस्टार ग्लबेल 2000 मिस्टार ग्लबेल इन्डिया 2018 सोदोंबा बे जाबाय धोरोम खुंगुर सरगारि आरो बेखायनो दिनै बियो भारतनि जानानै सासेल' बियो इन्डियानिफ्राय माने थान्दै हिसाबै दा बेंककआव जानाय बुहुमनिफ्राय प्राय बेयाव माने मा होनदों 40 कान्ट्रिनि थान्दैफोरा बाहागो लादों बादायारिफ्रा दा इन्डियानिफ्राय सासेल' बे बर' फिसाया इन्डियाखौ माने रिप्रेजेन्ट खालामदों आरो। जोबोद गोजोनथाव बाथ्रा बियो माने धोरोम खुंगुर सरगारिया आथिखालाव भारतबर्षनि जानानै बिथाङा बेवहाय बाहागो लादों आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा बर' फिसाया जे दिनै माने भारतखौ माने रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय बे मोनसे खाबु मोनदों। दा धोरोम खुंगुरनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा सोंनो सानदों। धोरोम खुंगुर सरगारिया जि माने आथिखालाव बियो मा फरायबाय थादों? धोरोम खुंगुर सरगारिया आथिखालाव राजस्थाननि डक्टर केन मुडी इउनिभारसिटियाव बेचेलर अफ आर्किटेक्चारनि माने दा लास्ट इयाराव दङ आरो लास्ट इयार। आচ্ছা बिनि फरायनाय बिजोङा मामोन हाइ स्कुलाव? बियो फरायनाय बिजोङा बर' मिडियाममोन आरो उन्दैयाव रोङिया आनसलिक बाथौ आश्रमाव बियो फरायदोंमोन आरो बे बाथौ आश्रमनिफ्राय के बि देलकुसि जौसिन फरायसालियाव बर' मिडियामजों फरायदों। बर' बिजों आरो बर' बिजोंजों फरायनाय गथ'। पियर बर' मिडियामजों एकदम फरायनानै बर' आरो। दा बे समाव आं सोंनो लुबैदों जे बियो जिथु बादायलायनाय बे बादायलायनायाव बियो माने जोंनि बर'नि जि ड्रेस बा गाननाय जोमनाय बेखौ बेवहाय माने बाहायनो हागोन नामा? दा बेवहाय मोनसे खोथा जे नेशनेल कमिटिनि जा चेयारमेन बे चेयारमेना बुंदों नामा जे इन्डियानि बयनिख्रुइ मोजांसिन फेशन डिजाइनार बेयो जयपुराव दङ नों जयपुराव थां आरो आं इतिमध्य सावरायबाय नोङो थांनानै जग मापखौ हो ओमफ्राय बियो बानायना होगोन नों बेखौ गाननानै ओजा बेंककआव ओंखारहैथां नुजा आरो ओमफ्राय नुजाखांनायनि उनाव नों होना थाफैबानो जाबाय नाव दा
खिन्थु बियो बुंदोंमा जे आंथ' इखौ गाना जिथु माने बेवहाय नेशनेल कस्टिम माहारियारि ड्रेसखौ गाननायनि मोनसे दोनखायो नालाय इण्डियानि जा नेशनेल कस्टिमखौ बियो गाननांगोन दा बेवहाय बि बुंबाय जे आं जोंनि हारिनि खोसो आङो मोजां मोनगोन आरो हारिनि सिगां बर' हारिनिसो आं गानगोन बे गुबुन हारिनि आङो ड्रेसखौ गाननानै बेवहाय माने ओंखारा आरो बेखायनो दा जों माने बियो बेबायदि आरो मोनसे सिगांनिफ्रायबो बियो माने ओइ जे मेगा मिस्टार नर्थ इस्टआवबो हारिनि गस्ला गाननानै ओंखारदों हारिनि ड्रेसखौ आरो दा बेखायनो बियो बुंखादों जे बे माने चेयारमेनखौ जे आङो बर'निसो गाननानै ओंखारगोन आरो हिसाबै जोङो बर'नि माने बिराद मोजां फेशन डिजाइनार संगिना ब्रह्म जायनिखि लण्डनावबो माने इनभाइट खालामजादोंमोन बे संगिना ब्रह्मआ माने बानायदों माबाखौ बे बर'नि जा ड्रेस आरो बे ड्रेसखौ गाननानैसो बर'नि माने जेकेट बर'नि गामसा बर'नि माने मा होनो फालि आखायाव लानानै आर'नाइ लाना आरो खर'आवबो फावरि खानानै थारमाने फुरा बर' माने सेंग्रा जानानै बेयाव ओंखारगोन आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै इन्टारनेशनेल लेभेलाव धोरोम खुंगुर सरगियारिया जे माने बादायलायनायनि गेजेरजों गावनि जि गाननाय जोमनाय बर'नि जि गाननाय ड्रेस बेखौ बेवहाय दिन्थिनो थाखाय खाबु मोनदों दा बे समाव जिहेतु माने बिथाङा बे बादायलायनायाव दंहैयो दा बेवहाय नोंथांमोनजों धोरोम खुंगुर सरगियारिया फनाव माबाफोर बुंहरदों नामा बा रायजो राजाफोरखौ भट होनो थिन बा भट माबायदि होनांगौ बिनि सायाव माबाफोर बुंहरदों नामा ओरैनोथ' समा बिराद खम मोनो दायो बियो बिराद बेस्थ' तथापि गेजेर गेजेर माने खाबु मोनबा एसे 1 मिनिट बा 1.5 मिनिट रायज्लायहरो आरो बेखौ बुंदों जे जोंनि हारिनि मानसिफोरखौ खावलाय गुबुननिखौबो खावलाय गतिके जाहाथे भट होयो आरो बेनि थाखाय बियो सिगांबो जिहेतु जोंनि हारिनि मानसिफोरा अनदों आरो मोनसे खोथाखौ बुंदों जे भारत बायदि हारिखौ लाना जातिखौ लाना धोरोमखौ लाना जेबायदि खौसेथि गैयै हारि खौसेथि गैयै मोनसे कान्ट्रि बेबायदि हारिनि गेजेराव भट लाना देरहानायाबो बिराद गोब्राब आरो तथापि बियो माने सा सानजा भारतनि बादायलायनायावबो बयनिख्रुइ बांसिन आरो नेसनेल लेभेलावबो बयनिख्रुइ बांसिन आरो भट मोनना देरहादोंमोन हिसाबै बेयो मोनसे आसा दङ आरो जे बांसिन आरो हाजारबाबो निजेनि हारिनि सायाव बारा एसे माबा होदों आरो बर' हारिनिफ्राय बांसिन आसा खालामदों आरो गुबुनखौबो आसा खालामदों खिन्थु बेसेबां माने मोनगोन बेखौ एसेबां हप खालामनो हाया आरो गुबुननिफ्राय दा जोबथारनायाव नोंथाङा बर' रायजो राजाफोरनिफ्राय बा माने जोंनि भारतबर्षनि रायजो राजाफोरनिफ्राय मा लुबैदों बेखौ जोबथारनायाव आं बेखौनो माने गोसो गोरबोजों खावलायदों दुलाराय भारतबर्षनि सुबुंफोरखौ आरो निजेनि आंगो हारिनि आंगो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना असे बर' फिसा होनानै एसे अनदों एसे नाजादों भट होनो थाखाय आरो माने जिहेतु जोंनि हारिनि मुंनि बाथ्रा दङ हादोरनि मान सन्माननि बाथ्रा दङ बेखौ नायनानै दुलाराय भारत हादरनि सुबुंफोर आरो मैखोमै आं गावनि आंगो बर' हारिनि रायजो राजा आइ आफामोननिसिम माने भट होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो दा बे समाव जोङो बयबो मिन्थिबाय धोरोम खुंगुर सरगियारिनि बिफा बिनन्द सरगियारिया धोरोम खुंगुरनि जि बादायलायनायनि सोमोन्दै जिखिनि बाथ्रा बुंबाय आरो बे समाव जोङो खावलायनो लुबैदों जोंनिफ्रायबो धोरोम खुंगुर सरगियारिया बे बादायलायनायाव देरहानाया जोंनि बर' हारिनि देरहानाय जोंनि रायजोनि देरहानाय जोंनि भारतबर्षनि देरहानाय दा बेखायनो जोंनिफ्रायबो खावलायदों जाहाथे बयबो बर'नि आंगो फिसा होननानै जाहाथे बयबो धोरोम खुंगुर सरगियारिनो जाहाथे भटखौ होयो बे समाव जोङो जोंनि धोरोम खुंगुर सरगियारि जे मिस्टार ग्लबेल कम्पिटिसनाव दा माने थांदों बा बिथाङा कम्पिटिसन खालामनो नागिरदों बे समाव आं धोरोम खुंगुर सरगियारिनि बिमा रैमाया सरगियारिजों रायज्लायनो नागिरदों जे बिथांनो भट होनांगौब्ला मा सिस्टेमाव भट होनांगोन बेनि सोमोन्दै आं बायदिखौ फंनैसो बेनि सायाव बुंनो थाखाय आं खावलायबाय भट होनाय सिस्टेमा जाबाय गिबियावनो मिस्टार ग्लबेल थांनाय फेसबुकआव थांग्रोनांगोन फेसबुकआव मिस्टार ग्लबेलखौ सार्च खालामनानै मिस्टार ग्लबेल पेजखौ क्लिक खालामना लानांगोन बिनि उनाव बिसोरनि मिस्टार ग्लबेलनि अपेन जागोन अब्ला थुलांब्ला नुगोन मा बिसोरनि कम्पिटिसन सोलिबाय थानायनि गासैबो किसुमान रेकर्डिं खालामनायफोर बिसोरो होगासिनो दङ आरो बे होगासिनो थानायाव माने जेराव भट होनांगौ बिसोरो मिस्टार ग्लबेलानो फोसावगासिनो दङ आच्चा बे फोसावगोनाया जाबाय फोसावबाय थानायाव जानाखि
बेयाव अफिसियेल भट बिनानै अफिसियेल कपि होनायाव गिबियावनो लाइक खालामना लाग्रोनांगोन बिनिफ्राय बेयाव बिसोरनि 34+34 होनना लिरनाय दोङो बेयाव क्लिक खालामना होबा गासैबो फट'आ गावस्राजोबगोन मोनसे मोनसे गुबुन कान्ट्रिनि कन्टेस्टेन्टफोरनि मुङा ओंखारजोबगोन आरो लाइन अब्लानिया धोरोमखुंगुर सरगियारिनि फट'नि सिङाव इन्डिया धोरोमखुंगुर सरगियारि होननाय थागोन बिनि सिङाव लाइक शेयार खालामनायनि केपासिटिफोरा दोङो अब्ला बेयाव अफिसियेलनि होनायखौ सिगां लाइक खालामना लाग्रोबाय खेबसे नेक्स्ट आरोबाव बे धोरोमनि फट'नि सिङाव सावगारियाव लाइक खालामबावनांगोन आरो बिनिफ्राय आरो शेयाराव थांनांगोन शेयाराव थांनानै बे राइट पस्टआव लिरनांगोन आरो शेयार खालामोबाथाय मोनथाम थायो मोनसे पस्ट थुना होयोबाथाय ओरैनो पस्टल' जायो जेबो लिरनो हाया आरो सेकेन्डआव मोनसे थायो राइट पस्ट मोनसे थायो बे राइट पस्टआव थुयोबाथाय बेयाव लिरनायनि सुबिदा थायो आरो बे सेकेन्ड मोनसेयाव थुनांगोन आरो आচ্ছা बे सेकेन्ड मोनसेयाव ओरैबायदि लिरनांगोन हेस माने हेस सिम्बल मबाइलाव फांसन दंखायो हेस मिस्टार ग्लबेल without space ना without space एसे स्पेस होना थागोन मोनसे हेस लिरनानै मिस्टार ग्लबेल मिस्टार ग्लबेल डाइरेक्ट लिरखानांगोन इयाव कुनु स्पेस नाङा आरो इयाव कुनु स्पेस नाङा हेस मिस्टार ग्लबेल बे स्पेस बे हेस इन्डिया without space फुल आरो फुल जागोन आरो दा बिनिफ्राय राइटआ जाबाय बा इन्डिया जाबाय हेस मिस्टार ग्लबेल बे स्पेस हेस इन्डिया बेखिनिखौ लिरनायनि उनाव जायनाखि जोंथ' पस्ट थानायनि मोनसे साइडआव पस्ट ओंखारखायोना बे पस्टखौ थुना होबानो शेयार जाबाय आरो बे सिस्टेमा बेखिनियानो गोजोनबाय बायदेव आं सानबाय गासिबो रायजोफ्रा बुजि मोनबाय माबायदि भट होनांगौ बे रोखोमै भट होनानै जोंनि बर'नि नायल' जायल' सासेल' जाय माने इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामदों बिथांखौ माने लाइक शेयार खालामनानै बिथांखौ जाहाथे गासैबो बर' हारिया जे खालामो बेनि थाखाय गासैनिसिमबो आर'ज गाबनानै जों गोसो गोथारै खावलायबाय